बेनो गथ'आ मा मुं मोनलाय आइ नोंना? थरायनाय बेलाराम ब्रह्म। थांनाय बोसोराव बिए फाइनाल होदोंमोन गैया लोमजाना होफुंनो हायाखिसै आइनोबो बेयावनो होबाय आं। दे आफामोनहा लोंलायथ'दो। दे आइ दे बाथ्राफोरखौ मानोथो लाखोमाबायबावनो नोंथां? नोंथाङासो बोरै नुखो? नुबाय गथ'खौ फसायथारबाय आङो गनाय नंलिया बिहामजो जाहैखाथारनांसिगोन। हजों गथ'आसो फसायगोन ना फसाया? आंनिखौ दोनथ'नानै नोंथांनिखौसो सिन्था खालामदां। जोंनिखौबा फसायो ना फसाया? गावसोरखौनो खेबसे नायलाय होजाया होनबा? बेबादिबा लावलाय लांसैलै मोजां खामानिखौ थाब थाब मावना लानांगौ। नायलाय होजागोन रायजोखौथ' जों जाया गथ'खौसो जागोन। नेने भालमोननो आं गथ'नि फट'खौ लाबोखादों। बिखुनजोफ्रासो गोसो थोग्रोआबानो जाबाय।